दिनै 27 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन डे महरै फालिनाय जायो। 1939 मायथाइयाव रौनिया हानजा दानायनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो 27 जुलाइआव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन गायसननाय सान महरै फालिनाय जायो। CRPF खौ गुबैयै 27 जुलाइ 1939 मायथाइयाव क्राउन रिप्रेजेन्टेटिभ पुलिस महरै गायसननाय जादोंमोन आरो भारतारि उदांस्रिनि उनाव 28 दिसेम्बर 1949 मायथाइयाव CRPF एक्ट आयेनारि खालामखांनायनि उनाव मुंखौ सोलायनानै सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स दोननाय जादोंमोन। CRPFआ भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मिरुआरि हाथियार दैग्रा पुलिस हानजा आरो भारतनि इसिङारि रैखाथिनि मोनसे गोनांथार बाहागो। CRPFनि गुदि बिफावआ रायजो आरो जुथाइ हायुं आवथायफ्राव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनाय। दिनै 27 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन डे महरै फालिनाय जायो। 1939 मायथाइयाव रौनिया हानजा दानायनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो 27 जुलाइआव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन गायसननाय सान महरै फालिनाय जायो। CRPF खौ गुबैयै 27 जुलाइ 1939 मायथाइयाव क्राउन रिप्रेजेन्टेटिभ पुलिस महरै गायसननाय जादोंमोन आरो भारतारि उदांस्रिनि उनाव 28 दिसेम्बर 1949 मायथाइयाव CRPF एक्ट आयेनारि खालामखांनायनि उनाव मुंखौ सोलायनानै सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स दोननाय जादोंमोन। CRPFआ भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मिरुआरि हाथियार दैग्रा पुलिस हानजा आरो भारतनि इसिङारि रैखाथिनि मोनसे गोनांथार बाहागो। CRPFनि गुदि बिफावआ रायजो आरो जुथाइ हायुं आवथायफ्राव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनाय। दिनै 27 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन डे महरै फालिनाय जायो। 1939 मायथाइयाव रौनिया हानजा दानायनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो 27 जुलाइआव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन गायसननाय सान महरै फालिनाय जायो। CRPF खौ गुबैयै 27 जुलाइ 1939 मायथाइयाव क्राउन रिप्रेजेन्टेटिभ पुलिस महरै गायसननाय जादोंमोन आरो भारतारि उदांस्रिनि उनाव 28 दिसेम्बर 1949 मायथाइयाव CRPF एक्ट आयेनारि खालामखांनायनि उनाव मुंखौ सोलायनानै सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स दोननाय जादोंमोन। CRPFआ भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मिरुआरि हाथियार दैग्रा पुलिस हानजा आरो भारतनि इसिङारि रैखाथिनि मोनसे गोनांथार बाहागो। CRPFनि गुदि बिफावआ रायजो आरो जुथाइ हायुं आवथायफ्राव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनाय। दिनै 27 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन डे महरै फालिनाय जायो। 1939 मायथाइयाव रौनिया हानजा दानायनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो 27 जुलाइआव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन गायसननाय सान महरै फालिनाय जायो। CRPF खौ गुबैयै 27 जुलाइ 1939 मायथाइयाव क्राउन रिप्रेजेन्टेटिभ पुलिस महरै गायसननाय जादोंमोन आरो भारतारि उदांस्रिनि उनाव 28 दिसेम्बर 1949 मायथाइयाव CRPF एक्ट आयेनारि खालामखांनायनि उनाव मुंखौ सोलायनानै सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स दोननाय जादोंमोन। CRPFआ भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मिरुआरि हाथियार दैग्रा पुलिस हानजा आरो भारतनि इसिङारि रैखाथिनि मोनसे गोनांथार बाहागो। CRPFनि गुदि बिफावआ रायजो आरो जुथाइ हायुं आवथायफ्राव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनाय। दिनै 27 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन डे महरै फालिनाय जायो। 1939 मायथाइयाव रौनिया हानजा दानायनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो 27 जुलाइआव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन गायसननाय सान महरै फालिनाय जायो। CRPF खौ गुबैयै 27 जुलाइ 1939 मायथाइयाव क्राउन रिप्रेजेन्टेटिभ पुलिस महरै गायसननाय जादोंमोन आरो भारतारि उदांस्रिनि उनाव 28 दिसेम्बर 1949 मायथाइयाव
CRPF एक्ट आयेनारि खालामखांनायनि उनाव मुंखौ सोलायनानै सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स दोननाय जादोंमोन। CRPFआ भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मिरुआरि हाथियार दैग्रा पुलिस हान्जा आरो भारतनि इसिङारि रैखाथिनि मोनसे गोनांथार बाहागो। CRPFनि गुदि बिफावआ रायजो आरो जुथाइ हायुं आवथायफ्राव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनाय। दिनै 27 जुलाइ। नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन डे महरै फालिनाय जायो। 1939 मायथाइयाव रौनिया हान्जा दानायनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो 27 जुलाइआव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स फाउन्डेशन गायसननाय सान महरै फालिनाय जायो। CRPFखौ गुबैयै 27 जुलाइ 1939 मायथाइयाव क्राउन रिप्रेजेन्टेटिभ पुलिस महरै गायसननाय जादोंमोन आरो भारतारि उदांस्रिनि उनाव 28 दिसेम्बर 1945 मायथाइयाव CRPF एक्ट आयेनारि खालामखांनायनि उनाव मुंखौ सोलायनानै सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स दोननाय जादोंमोन। CRPFआ भारतनि बयनिख्रुइबो देरसिन मिरुआरि हाथियार दैग्रा पुलिस हान्जा आरो भारतनि इसिङारि रैखाथिनि मोनसे गोनांथार बाहागो। CRPFनि गुदि बिफावआ रायजो आरो जुथाइ हायुं आवथायफ्राव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनाय।